28थि अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ बियो जोंहा 25 अक्ट'बरनिफ्राय बियो जागायदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर सेथि सेमिफाइनाल दिनै फुटबल बादायलायनाया जादोंमोन। दा बेवहाय मोननै गोख्रों दोलोआ बेवहाय बाहागो लादोंमोन। एससिबि गुवाहाटी आरो बे उदालगुरिनिनो दैमालु स्पर्ट्स क्लाब बे मोननै दोलोआ दिनै बेवहाय बाहागो लादोंमोन। दा बे मोननै दोलोनि गेजेराव गुवाहाटी एससिबिआ 4-2 गलाव देरहासार जानो हायो। गाबोनो नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। दा बे नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन मोननै गोख्रों दोलोआ इउनाइटेड चिरां दुवार आरो बारहुंखा स्पर्ट्स क्लाब क'क्राझार। बे मोननै दोलोनि गेजेराव गाबोननि नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। आरो जोंहा 5 नभेम्बराव बे 28थि अल इन्डिया इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाला जोंहा 5 नभेम्बराव जागोन। दा बे फाइनाल जेरैबायदि जोंनि साफ्रोमबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जागायनायनिफ्राय दिनैसिम जेरैबायदि लोब लोब फैनानै फुटबलखौ नायफैदों आरो गाबोननि जि सेमिफाइनाल जागोन आरो 5 थारिखआव जिहेतु फाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन बेवहायबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैयो आरो बे टुर्नामेन्ट कमिटिखौ जाहाथे बयबो फैनानै मददथि होफैगोन बेखौ जोङो खावलायहरनाय थादों। जोबथा गेलेनायखौ आरो जोबथा गेलेनायनि जे हाबाफारिखौ फोरमायगोन नामा? माबायदिहाय नोंथांमोना जोबथा गेलेनायखौ बे फुटबल जोबथा फाइनाल फुटबल बादायलायनायाव जोङो हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय थागोन। दा बिनि गाहाय आलासि महरै जोङो मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिनि उनाव जोंहा बड'फा होननाय मोनसे सुबिनिर बिजाब बेखेवनाय दोङो। दा बेवहाय बिजाब बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनि इएम मानगोनां बिथां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिनि उनाव जोंहा फाइनाल फुटबल बेखेवनाय गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां बिथां इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिथांखौ हांख्रायदों आरो बिनि उनाव गोबां जोंहा स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट थागोन। दा बेवहाय एमपि जोंनि मंगलदै समस्तिनि एमपि दिलीप सयकिया आरो गोबां एमएलए इएम बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बेबायदिनो गोबां दल संगठननि बिबानगिरि बिथांमोना बे फाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। दा बेखायनो नोंथांमोननि बे रादाब चेनेलनि गेजेरजों आरो खेबसेबाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे फाइनाल फुटबल बादायलायनायावबो लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैगोन जोंनिफ्राय बेखौ खावलायहरनाय थाबाय।